खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्ला बेंगिरिया ड्राइ डे फोसावदों बन्द थागोन जौ दखानजों लोगोसे हादरावनो बानायनाय गासैबो फेग्रा मुवाफोर फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै दावराव दावसि गैयालासे खुंफुंलांनो थाखाय चिराङाव 8 डिसेम्बर 4 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 10 डिसेम्बरनि बेलासिनि 4 रिंगा 30 मिनिटसिम गासै जौ दखानफोरानो बन्द थागोन बेजों लोगोसे 12 डिसेम्बरावबो बन्द फोसावदों मानोना 12 डिसेम्बराव BTC बिसायख'थिनि रिजाल्टखौ फोसावगोन जाहाथे जायगाफोराव जेबो दावराव दावसि गाज्रि थासारि सोमजिया बेखौ नोजोर होनानैनो बे थांखिखौ लादों होननानै बुंथिदों जिल्ला बेंगिरि गौतम तालुकदारा जानो गोनां BTC बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलाव खर' हजादों नबकुमार सरनियाया BTC बिसायख'थिया जेसेबां खाथि सौफैदों एसेबांनो गासैबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय जाय जेरै हागौ एरै खालामगासिनो थानायखौ नुनो मोन्दों मसलपुराव जानाय GSP हान्जानि फोसावदिं मेलाव क'क्राझार लकसभा बियाबनि MP नबकुमार सरनियाया फोसावदिं मेल सोलिबाय थानाय समावनो खर'खौ हजादों मिडियाफोरनि सोंनायाव बिथां नबकुमार सरनियाया बुंदों जाति माति भेटिखौ रैखा खालामनो थाखायनो बे खर' हजानाय थांखिखौ लादों कलियाबराव साननि समावनो रां सेख'नाय एबा लुटिनाय जाथाय जादों इउनाइटेड बैंक अफ इन्डिया UBI नि जाख्लाबन्दा ब्रान्चनिफ्राय उपेन्द्र साहु मुंनि सासे मानसिया 2 लाख रां बख'दोंमोन रां बख'खांनानै न' फारसे थांबाय थानाय समावनो सिखावा उपेन्द्र साहुनि 2 लाख रांखौ सेख'नानै लानानै खारदों जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हैनायाव पुलिसआ दा सिखावखौ हमनो थाखाय नाजागासिनो दङ UPPL राजखान्थि हान्जाया BPF नि चिफ हाग्रामा महिलारिनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों UPPL नि नेहाथारि कमल आजादा मैया दिसपुर प्रेस क्लाबनिफ्राय BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ रां जाख्ल'नायनि अजद दैखांनायजों लोगोसे बेनि सायाव CBI नि नायबिजिरनाय जानांगौ होननानै हाइकर्टआव PIL केस 75/2020 दाखिल खालामदों UPPL नि नेहाथारि कमल आजादा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा मानरेगा आरो साप्लाइनि मुङाव 2,000 कौटि रां जाख्ल'दों थांनाय 2018-19 मायथाइयाव मानरेगानि मुङाव 457 कौटि रां जाख्ल'दों होननानैबो अजद दैखांनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव रां जाख्ल'दों होननानै अजद दैखांदों बेफोरखौ मोजाङै नायबिजिरनो थाखायनो हाइकर्टआव CBI नायबिजिरनायनि गोनां होननानै PIL केस फाइल खालामदों पान्जाबाव जोबोर गाज्रि खामानि मावदों सासे बिमाया पान्जाबनि तरन जिल्लायाव सासे बिमाया गावनि 9 बोसोर बैसोनि फिसाजो आरो गावनि आंगो बिमानो बिस गोनां टेब्लेट जाहोदों आरो गावबो जानानै थैदों मख'नो गोनांदि थैनोसै समाव बिनि देहायाव गथ'बो दंमोन गथ' जोनोम जानायनि सानसे सिगांनो मावदों बे गाज्रि खामानिखौ बिमानि मुङा गितेन्दर कौर फिसाजोनि मुङा नुरदीप कौर आरो नुरदीपनि बिबै एबा गितेन्दर कौरनि बिमानि मुङा प्रीतम कौर खौरांनि बायदिब्ला 9 बोसोर बैसोनि नुरदीप कौरआ गितेन्दर कौरनि सिगांनि फिसायनि फिसाजोमोन आरो गोदान फिसाया बिसि गितेन्दरखौ गोबां गुबुन गुबुन बिथिङाव सास्ति होबाय थादोंमोन बेनि थाखायनो बिसोरो नखरैनो बे गाज्रि खामानिखौ मावनो आखायाव लादों गिबियाव गितेन्दरआ गावनि असे फिसाजोनो बिस जाहोदों बेनि उनाव बिमानो जाहोदों आरो जोबनायाव गाव जादों थैनायनि सिगां बिसोरो साथामबो जयै मोनसे सेल्फि खेबजादों जेराव बिमा बुरै आरो गितेन्दरआ गाबदों नाथाय जेबो मिथियै 9 बोसोर बैसोनि फिसाजोआ मिनिस्लु मिनिनानै फट'खौ खेबजादों फिसायनि सास्ति होनायनि थाखायनो थैनो गोनां जाबाय होननानै अजद दैखांनायाव पुलिसआ दा फिसाय राजबीर सिंहखौ हमबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो महाराष्ट्रनि सोलापुर जिल्लानि परिदवाडी गामिनि सासे फोरोंगिरिया एनुवेल ग्लबेल टीचार प्राइज 2020 खौ देरहानो हादों फोरोंगिरिनि मुङा रनजित सिंह दिसाले बिथाङा महाराष्ट्रनि जिल्ला परिषद गुदि फरायसालिनि सासे फोरोंगिरि एनुवेल ग्लबेल टीचार प्राइज 2020 खौ देरहानानै बिथाङा $1 मिलियन इन्डियायाव बे राङा 7 कौटिनिबो बारा जागोन
बे एनुवेल ग्ल'बाल टिचार प्राइजखौ वार्के फाउन्डेशना इउनेस्क'जों लोगो नांनानै बुहुमनि साबसिन फोरोंगिरिफोरनो होनो थाखाय 2014 मायथाइयावनो बानायजेनदोंमोन। बिथाङा हिन्जावसा फरायसाफोरखौ आधुनिक टेक्न'लजि बाहायनानै फोरोंनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। गासै 140 हादर एबा कान्ट्रिफोरनिफ्राय गासै 12,000 फोरोंगिरिफोरनि नमिनेशननि मादाव बिथां रनजित सिंह दिसालेया देरहानो हादों। देरहाखांनायनि उनाव बिथाङा देरहानानै मोननाय रांनि 50% टप 10 लिस्टनि सा 9नोबो रांखौ समानै राननानै होगोन होननानै बुंथिदों। AIUDF नि चिफ बदरुद्दीन आजमलनि NGO आजमल फाउन्डेशना उदखारिफोरजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन हादरनि NGOफोरनिफ्राय रां मोनो होननानै अजद दैखांदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। RSS नि मोनसे अर्गानाइजेशन लिगेल राइट्स अबजारभेटरिया आजमल फाउन्डेशनखौ उदखारि हान्जाजों सोमोन्दो थानाय गुबुन हादरनि माखासे NGOनिफ्राय रां हाबफैयो होननानै गिबियाव अजद दैखांग्रोदोंमोन आरो माखासे उदखारि हान्जाफोरजों सोमोन्दो थानाय फरेन NGOनि लिस्टबो होदोंमोन। लिस्टफोरा जाहैबाय इउकेनि आल इमदाद फाउन्डेशन, इउकेनिनो उमा वेलफेयार ट्रास्ट आरो माखासे फाउन्डेशनफोर। LROनि बायदिब्ला आजमल फाउन्डेशना बेफोर NGOनिफ्राय 69,55 लाख रां मोनदों, जेराव 2,50 रांखौल' इडुकेसन एबा सोलोंथाइनि थाखाय बाहायदों। आजमल फाउन्डेशननि बेफोर फान्डिंखौ LROआ सोराङाव लाबोनायनि उनावनो आसामनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आजमल फाउन्डेशननि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय सेन्ट्रेलनिसिम दाबि दैखांदों। सिक्किमनि नाथुला पासखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनबाय। गोलाव सम COVID-19नि थाखाय बन्द खालामनानै दोननायनि उनाव डिपार्टमेन्ट अफ टुरिजम एन्ड सिभिल एभिएशना मैया नाथुला पासखौबो दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनबाय। मख'नो गोनांदि सिक्किमखौ दावबायारिफोरनि थाखाय अक्ट'बर दाननिफ्रायनो खुलिनानै होदोंमोन, नाथाय नाथुला पासखौ बेखेवनानै होआखैमोन। दा नाथुला पासखौबो बेखेवनानै होफिनबाय। मेघालयनि दाबनै आलदा आलदा जायगानिफ्राय 1500 केजिनिबो बारा बेफ्रुसारग्रा मुवा हमनो हादों। मेघालया पुलिसआ सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानिफ्राय गासै 1,525 केजि बेफ्रुसारग्रा मुवा आरो 6,000 बेफ्रुहोग्रा डिभाइस हमनो हादों। गिबियाव सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि 4 किल' ओनसोलाव आसामनि नाम्बार थानाय SUV गारिनिफ्राय 250 केजिनि बेफ्रुसारग्रा, 1,000 बेफ्रुहोग्रा डिभाइस आरो माखासे थारफोर हमनो हादोंमोन। बे दायाव सानै मानसिखौ मेघालया पुलिसआ हमदोंमोन। बे सानै हमजानायनिफ्रायनो सोंनाय फिन्नाय खालामनानै मैया बे एखे जिल्लानिफ्रायनो 5 किल' ओनसोलनिफ्राय 1,275 केजि बेफ्रुग्रा आरो 5,000 बेफ्रुहोग्रा डिभाइस हमनो हादों। बे दायाव साब्रैखौ पुलिसफोरा हमबावदों। नर्थ करियानि लिडार किम जंआ COVID-19नि नियमखौ फालियैनि थाखाय नर्थ करियानि सासे नोगोरारिखौ गावथारहोदों। नर्थ करियानि नोगोरारिया गनायथि गैयालासे चाइना बर्डाराव फालांगि खालामहैदोंमोन। बे दायनि थाखायनो किम जंआ बेखौ गावथारहोदों। फालांगिरि विजय मालियानि फ्रान्सआव थानाय 14 कौटिनि सम्पथिखौ इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटनि खावलायनायाव फ्रान्सनि अथ'रिटिया जब्द खालामबाय। विजय मालियाया सासे जोबोर गिदिर फालांगिरि। बिथाङा किंफिशार एयारलाइननिबो बिगोमामोन। विजय मालियाया इन्डियानि गासै गं 17 बेंकनिफ्राय 9,000 कौटिनिबो बारा लन लानानै सुखुआलासे 2016 मायथाइयावनो इउकेआव खारनानै थाहैदोंमोन। इन्डियान गभर्नमेन्टआ बेखौ इउकेनिफ्राय इन्डियासिम लाबोफिननो थाखाय नाजागासिनो दं, नाथाय दासिमबो हाथ'वाखै। मैया बेनि फ्रान्सआव थानाय 14 कौटिनि सम्पथिखौ जब्द खालामनानै लाबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।